many people. बेसोरनि बाक्यआ बेनि बाथ्राया गोथां आरो बेयो मावसोनो हाग्रा सायहोनो हाग्रा गासैखौबो सब बुंनो हाग्रा होनदों दुधारिया फारनैबो गोबौ थरवालफोरनिख्रुइबो गोबौसिन थरवाल होनदों बेयो आरो बेनिखायनो इसोरनि बाथ्राखौ बुंब्ला खामानि जायो बेनिफ्राय दिल्लीसिम नों महरब्लाबो फनजों बेबो खामानि मावहैगोन बेनिफ्राय गुवाहाटीयावनो महरब्लाबो खामानि जाहैगोन anywhere you speak the word of God to बियो बेयाव खामानि मावहैगोन इसोरा गावनि बाथ्राजों गासैखौबो सोरजिदों मोनथाम बिसयखौ गोसोखां मोनसेया जाबाय इसोरा बुंदों let there be different kinds of fish and aquatic animals बे लैथोआव सागराव थानाय दैयाव थानाय गुबुन गुबुन जातनि नाफोर दं बेखौ इसोरा बेबायदिनो उजिथों होननानै बुंदोंमोन आरो बेबायदिनो जादों आरो नाफ्रा बि दिननिफ्राय दैयावनो थायो नाफ्रा दैनिफ्राय फैनानै नों आं बायदि बे स्टेजआव थाफैल' मा जागोन मा जानाय थेनेदा बिसोर सानसेबो थाफैनो हाया एक घन्टाबो थाफैनो हाया फैयोब्ला बिसोर थैगोन मानोना इसोरा दैयाव थानो बिसोरखौ सोरजिदों आरो दैनिफ्राय सोरजिजानायखाय बे दैयावनो थानांगौ थांनानै थानोब्ला थांनानै थानो थाखाय बिसोर दैयावनो थानांगौ आरो रावबो दैयाव थानो बाबायनानै बोरियाव आदाङाव बे हाब्राङाव फैफेराखै बिसोरो जायहा फैदों बे थैबाय फैब्ला थैबाय दैनिफ्राय सोरजिजानाया दैयाव थाब्लासो थांनानै थागोन नाफ्रा सुक्ति लाना फैनो हाया हलिडे गैया 365 डेजआव सानसेबो सुक्ति लानो हाया बिसोरो लायोब्ला थैगोन बेबायदिनो जोंथ' ओरै नुहुरनो हाला दंफां लाइफां दङ ना सोरगिदिं जेरावबो दंफां लाइफां दङ बिफां लाइफां दङ बिफां लाइफांफ्रा मैगं थाइगंफ्रा इसोरनि बाथ्राजों सोरजिजादों let there be different kinds of trees and vegetation गुबुन गुबुन बिफां लाइफांफोर आरो मैगं थाइगंफोर उजिथों होननानै हायाव बे बाथ्रा बुंदों हानिफ्राय सोरजिदों आरो हायाव रज'नाय देरनाय बे बिफांफ्रा गुबुनानै गोजौआव थांब्ला मा जानाय गोथाङै थागोन ना थाया थैनाय बियो रानलांनाय ना खुनु बिफाङा खुनु भेजिटेसन मैगं थाइगङा हानिफ्राय गुबुनानै गोजौआव थांब्ला बे थैगोन बे थांनानै थानाय नङा रानलांगोन बेयो इसोरा बेबायदिनो सोरजिबाय बिफां लाइफांफ्रा हानिफ्राय रज'नायखाय हानिफ्राय देरलांनायखाय हानिफ्राय उजिनायखाय हाजोंनो बेयो गोरोबनानै थानांगौ आरो बेयाव थानायजोंनो बेफोरो थांनानै थागोन खुनु बिफाङा बुंफेराखै हायावलाय बेसेबां दलं थाबाय थानाय जोंनि भलन्टियार बिथांमोना जोंनि लेफ्ट एन्ड राइट दङ ना लेफ्ट एन्ड राइट ओमफ्राय सासेयानोथ' थाखै ना सानैया थाखै माने सोलायबाय थायो आरो दंफाङा सोलायदों खोमा लामानि दंफांफ्रा सोलायाखै दा बेनो दिनैबो बेनो गाबोन बेनो दानफायाब्ला सोरबा सासे दानफायागौ माने बे गसंबाय थायो दा सान्दुंब्लाबो गसङो बारहुंखा बारब्लाबो गसङो मोसौफोर जालांब्लाबो गसङो जायखिजाया समाव गसंनानै थायो आरोना आरो बियो आं बाबाय होननानै गुबुनानै थांब्ला बेयो थांनानै थानाय नङा बे थैगोन आरो दानिया मानसिखौ इसोरा देहाखौ हानिफ्राय दादों गावनि आखाइजों बानायदों आरो बे हानिफ्राय लाजानाय बे देहाया मोदोमा नों आंनि जानायफ्रा गासैबो मा जाया मैया दहाय बे गासैबो हानिफ्राय रज'नाय गोजा नोङो मैगं थाइगं जाब्लाबो ओंखाम जाब्लाबो हानिफ्राय रज'नाय गोजा नोङो ना बेदर जाब्लाबो बे हानिफ्रायनो देरलांनायसो बिसोरबो जों जानाय मानिया बे गासै हानिफ्राय उजिनायखौनो जों जानायखाय जोंनि देहायाबो बे हायावनो गोरोबलांफिनगोन दा
बेनिखायनो थैब्ला जोङो नोंखौ हानिफ्रायनो लानाय जादोंमोन हाजोंनो नों गोरोबलांफिनगोन आरो नोङो हानिफ्रायनो सिखांफिनगोन जों बेबादि होननानै फबो नाथाय इसिङाव सोर दंमोनलाय सासे दंबावो दा सोरबा सासे दंबावो जोंनि इसिङाव साफानि इसिङाव दंबावो बिथोराव दंबावो सासे आरो बे जाबाय सोरगोनिफ्राय फैनाय इसोरनिफ्राय फैनायसो बिनि जानाया संसाराव गैया बिनि जानाया मार्केटआव गैया बिनि जानाया जोंनि डेलिगेटफोरनि संग्रायाव गैया बिनि जानाया जेरावबो गैया nowhere to be found स्पिरिचुअल फुडखौ नों बे हायाव मोननो थांनाय नङा बिनि जानाया जिसुआ बुंदों I am the bread of life आंनो गोथांनि सिथावा आंनो प्रकृत आहारा आंनो जानाया आंसो थांनानै थानोब्ला आंबो जानांगौ जहननि सध्यायावहाय गासैबो दंजोबो दे 1निफ्राय फरायलाङोब्ला गासै दंजोबो जुदायारिफ्रा बुंबाय नोंलाय बोरैथो जानाय जाखो नोंनि मोदोम थैखौलाय जों गोथाङै बोरै जानांगौ गोथाङै बोरै लोंनांगौ जाखो जिसुआ बुंदों बेथ' नोंसोरनि बाथ्रा whether you can eat my flesh and drink of my blood is up to you बे नोंसोरनि बाथ्रा नाथाय if anyone is willing to live सोरबा गोथाङै थानो इच्छा खालामला बेयो आंनि मोदोमखौ जानांगोन आंनि बेदरखौ जानांगोन आरो आंनि थैखौ लोंनांगोन होननानै बुंदों अब्लासो गोथाङै थागोन नारा नाथा जादों गोबां जेंना मोनदों बिसोरो नाथाय जिसुआ अफार होदों थांनानै थानोब्ला नोंसोरो जानांगोन आरो बे जानाया इसोरनि बाथ्रा दा जोंनि बे आत्माया संसारनिफ्राय मोनजाया जों दा मोनजागासिनो दं दा बेनिखायनो बे आत्मायाबो दहाय जों गोसोखांदोंमोन नाफोरखौ दैनिफ्राय इसोरा सोरजिदोंखाय नाफ्रा दैयाव थाब्लासो थांनानै थायो बिफां लाइफां मैगं थाइगंफ्रा हानिफ्राय उजिहोजानायखाय हानिफ्रायसो हाजों लोगोसे गोरोबनानै थाब्लासो बिसोर गोथाङै थायो बेबादिनो जोंनि बे इसिंनि मानसियाबो इसोरनि हां जानायखाय इसोरनि बाहागोआनो जानायखाय इसोरजों थाब्लासो थांनानै थागोन फैफिनदो seek good seek me आंखौ नागिरदो गाज्रिखौ नङा नोंसोरो अब्लासो थांनानै थागोन इसोरनिफ्राय जोंनि जिउआ होजानायखाय बे जिउआ इसोरजों थाब्लासो गोथाङै थागोन इसोरजों थायाब्ला थैगोन दा बेनिखायनो दिनै जोंनिसिम हांख्रायनायखौ दोनबाय जोङो इसोरनि खाथियाव थानायजों बिनि बाथ्राखौ खोनासंनाय बिनि बाद्रि थाबायनायजोंसो जों थांनानै थागोन आरो नङाब्ला जोंनि जिबना आद्रि जागोन बे बाथ्राखौनो जोंनो दिनै आयदायाव होजादों आरो बे बाथ्राजोंसो जों थांनानै थागोन दा बेनिखायनो जोङो बेखौ कन्टिनिउ खालामगोन गाबोनबो खनसे जोंहा दङ अखा नायोब्ला बिनि सानसे जोंहा दंबावो बे फोरबोनि बुंनाय बाथ्राया बिनि हांख्रायनाय बाथ्रा बेनो जोंनि सिगाङाव बे अफारखौ होबाय गोथांखौ आरो थैनायखौ बासिनानै लानायनि बाइबेल फर रिफारेन्स गोबां दङ बेफोरनिफ्राय आं बुंनो हास्थायाखैसै टाइमा दानो जानानै फैबाय हिसाबै बेयावनो जोङो दोननोसै दा बेनिखायनो जोङो जोंनि बे आयदायाव होजानाय बायदि मानोथो नागिरनांगौ जाखो मानोना मानसिया मोनसे समाव इसोर बायदि दाजाब्लाबो पापाव थानायखाय गोजान जानांबाय आरो इसोरा गावनो दिनै फैफिनबाय मानसि जाफैबाय आरो दिनै बेखौ नाजावनायफ्रा जों बेबायदि जाबाय मोननै रोखोमनि हानजायाव थागोन दै साबधान जायाबो मोनसेया जाबाय जास्ट सिम्पलि ख्रिस्टियानफोर मोनसेया जाबाय ख्रिस्ट' गोनां ख्रिस्टानफोर ख्रिस्ट' गोनांखौसो गुबुनारिफ्रा बुंदोंमोन ख्रिस्टियान होननानै those who had seen Christ
in the lives of the faithful ones, followers of Christ. ख्रिस्ट'खौ नाजावनानै बिनि उन थांग्रा बिनि सेलाफोरखौ बिसोरनियाव ख्रिस्ट'खौ नुनायखायसो बिसोरखौ खृष्टानफोर होननानै मुं दोनदोंमोन। दोनथ'जानाय पासनि कर्म 11 अध्यायनि 26 पदाव। दा बेनिखायनो आं बेखौ बे डेफिनेसनखौ बुङो Christ alive in me, alive in you is called Christian. जायनियाव ख्रिस्ट' दं बिसोर गुबै खृष्टान दोनि। नोंनियाव आंनियाव ख्रिस्ट' दंब्ला जोंनियाव ख्रिस्ट' थायोब्ला अब्ला जों इसोरजों मोनसे जाबाय आरो जों अरायबोनि थाखाय थांनानै थागोन। जों थैनाय नङा। जोंबो इसोरा बेबायदि थांनानै थानोसो दादोंमोन। गावबादि दानाय माने थैनो रोङै दानाय आरो बे थैनो रोङै जिबनखौ लानानै गावजों लोगोसे थानाय बे इसोर थानायावनो जों थानो मोननाय जायो। दा नैबे जिबनखौ इसोरा गावनो जोंनो होनो फैफिनबाय प्रभु जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों आरो बेखौ जों सानफ्रोमबो नाजावनानै बिनि बाथ्राजों दैदेनजानायफ्रा दिनै इसोरनि इच्छा जानायखौ मावो, जोंनि इच्छा नङा। नोंनि आंनि इच्छा जानायखौ मावोब्ला जों थैगोन आरो इसोरनि इच्छाखौ जाफुंहोयोब्ला जों थांनानै थागोन। इसोरनि जिउजों जों दैदेनजानानै अरायबोनि गोथाङै थानो बेखौ समायहोनो आरो जोबनायाव जों प्रभुनि रायजोआवनो सहैनो हानाय बायदि इसोरा नोंथांमोन बयखौबो जों साफ्रोमखौबो बोर होथों। जिसु ख्रिस्ट'नि मुङाव आमेन।